पवित्र कुमार बर' बिथां एमसिएलएनियाव आङो आंनि लाइफखौ 3.5 बोसोर ओरैनो खेदायना होबाय। इउपिपिएलनि एमसिएलए पवित्र कुमार बर'नि सायाव थाइसेबो रां मोनैनि अजद। थानेश्वर स्वर्गियारिया एमसिएलएनि न'आव खामानि मावसेयावबो मोनबोआसै थाइसेबो रां। जाय जाथायखौ खोनायोब्ला नोंथांमोननि गोसोआबो मोनगोन दुखु। आंनि लाइफखौ 3.5 बोसोर ओरैनो खेदायना होबाय। दिनै माने ओरैबायदि बे पवित्रआ सासे ओरैबायदि जानायावबो सैमा बायदि खालामो, ओरैबायदि बेबर बाथ्रा बुङो। माने बेबर होनबाथ' रायजोफोराथ' मिथिगौ आजिखालि गोरिब गुन्द्राफोरा दुखियाफोरा रायजोफोरा मिथिगौ फरायदों। न'खराव जानो थानो गैयैनि थाखाय मावहैदोंमोन। गुबुननि न'खराव खामानि मोनगोनदां गरसे गरनै रां। गैया नाथाय थाइसेबो रां। गोरिब न'खरनि सासे सुबुङा गुबुननि न'आव खामानि मावसेयावबो मोनबोआसै थाइसेबो रां। बेखौ लानानै अजद। 60टा न'खर गामियानो प्रुफ होनायो जे थानेश्वर स्वर्गियारिया पवित्र कुमार बर' एमसिएलएनि न'आव 3.5 बोसोर थांनानै जेबो मोनबोआखै। दायो बे जाथायानो जादों 30 नं गरेश्वर बियाबनि इउपिपिएलनि एमसिएलए पवित्र कुमार बर'नि सायाव। थांनाय 3 बोसोर खावसे खामानि मावनानै होसेयावबो जेबो गरसेबो रां हरैनि अजद दैखांदों 2 नं गसाइगामि गामिनि थागिबि थानेश्वर स्वर्गियारि मुंनि सासे दुखुथिया सुबुङा। 200 बाबो बिनि न'आव थांबा मोनगोन होननानै रायजोफोरा दा थांसै बिनाव। ओरैबायदि आंनि जायगायाव सोरबाफोर जुदि थायोमोनबा बे मिथिगौमोन। 3.5 बोसोर नै मबाइलावनो दं सुबा। गोबां दुखु खस्थ'जों खामानि मावनानै होसेयावबो मानो आंनो जेबो हरमारासै बेबायदि होननानै गोबां दुखु फोरमायदों दुखुथिया सुबुं थानेश्वर स्वर्गियारिया। बिनि न'आव थानानै ओंखाम बोथिसे जानायावबो ओरैबायदि रायजानो गोनां जायो। माने इसोरासो मिथिगौ आरो आं इसोरखौ गाबज्रिहरो। थारैनो बेफोर खोथाया बेसेबां सैथो आरो गनायथाव जागोन दायो समासो फोरमायसिगोन। खुलुमबाय, आंनि मुङा थानेश्वर स्वर्गियारि। आं 2 नं गसाइगामिनि रायजोफोर। आं फार्स्टआवनो सिनाखि खालामग्रोबाय गरेश्वर समस्तिनि 30 नं गरेश्वर समस्तिनि पवित्र कुमार बर' बिथां एमसिएलएनियाव आङो फेसबुकआव थांनानै कमेन्ट मोनसे हरदोंमोन। बे जास्ट कमेन्ट फिसा हरनायावनो ओरैबायदि देहायाव नांदो। आंखो जे 3.5 बोसोर आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय रायजोफोर। आंनि बाथ्राया गोरा थांनो दुखु मोनना रायजोफोर। आं जाहाथे आंखौ पुलिस केसाव होगोन होननायखाय आं रायजोफोरनि आखाइ खबजोबना आं खुलुमहरनानै बाथ्राखौ बुंहरबाय। आंनि लाइफखौ 3.5 बोसोर ओरैनो खेदायना होबाय। दिनै माने ओरैबायदि बे पवित्रआ सासे ओरैबायदि जानायावबो सैमा बायदि खालामो, ओरैबायदि बेबर बाथ्रा बुङो। माने बेबर होनबाथ' रायजोफोराथ' मिथिगौ आजिखालि गोरिब गुन्द्राफोरा दुखियाफोरा रायजोफोरा गथाय मिथिगौ फराय रोङि मानसिफोराबो। मा बुंनो दिनै आंनि मिनिनायानो आंनि दिनै मेगननि मोदै, आंनि रंजानायानो आंनि दुखुनि। रायजोफोरा जाहाथे भुल साना आं रायजोफोरनो फोरमायहरबाय जाहाथे आं बायदि गोग्लैया। आरोबाव बिनि गुन्दा बाहिनीफोरा आंखौ ओरैबायदि धमकि हरदो। आं माने दुखुनि गेजेरावनो आं मिनिसो ओंखारो। आङो मा बुंनो, आंनि मिनिनायानो दुखु रायजोफोर। नाथाय बिनि न'खराव आंखौ थोरसि सुनाय, आं माबायदि आं थोरसि सुथारना मानसि नामा? आं हाजिराथ' मावनाबोथ' जानो हायोमोन। आंखौ हाजिरा मावनानै जाग्रा मानसि होननानै आंखौ रायजोफोराबो मिथिगौ बा नुनायाव आंखौ साननो हागौ। नाथाय आं बेफोरबायदि माने बिनि न'आव थानानै ओंखाम बोथिसे जानायावबो ओरैबायदि रायजानो गोनां जायो।
माने इसोरासो मिथिगो आरो आं इसोरखौ गाबज्रिहरो आं मानो आंनि गामियाव 60 न'खर गामियानो प्रुफ होनो हायो जे थानेस्वर सरगारिया पबित्र कुमार बर' ओनसोलनि न'आव 3.5 बोसोर थांनानै जेबो मोनबोआखै। आं बाथ्रा बुंबाय 60टा न'खर खमसे खम 20 जनखौ आं खाथाम बाथ्रा बुंबाय 20 जना प्रुफ होनो हायो जे नंमारगौमोन थानेस्वरा बिनि न'आव थांनानै ओरैबायदि आलाय सिलाय जाना फैबाय बिसोरो। आङो मानो दुखु मोनदो जाहाथे आं गोरिब मानसि आंहा मा दं आंहा मा दं आं गथ' दं मा दं आं बुंखांबाय ओरैबायदि माने 30 जनसो मानसिया आंखौ फन हरनानै धुमखि हरो बिनि गामिनि मानसिया ओरैबायदि नोङो दानना हो आरो दिनैनिफ्राय नों कमेन्ट होनाङा ओरैबायदि धुमखि हरो नोंखौ जेलाव हरगोन आंथ' सिंगल मानसि दिनाहालासै आङो सोरनिबा आरनायबो गानाखै सोरनावबा थांनानै आङो बेफोरबायदि ना बिजेपि थांदो ना कंग्रेस थांदो ना बिपिएफ थांदो आं रावजोंबो थाङाखै दिनाहालासै थानेस्वर सरगारिया आरनाय गानदो होननानै सोरजोंबा एमएलए एमसिएलएजों आंखौ निउसाव होनो हाया दिनै बेखिनिखौनो आं रायजोनि सिगाङाव आखाइ खबजोबनानै खुलुमहरो आरोबाव आंबायदि बिनि न'आव थांनानै माने गाब्र'हैया बेखौनो आङो गुरै रायजोफोरखौ खुलुमहरो जाहाथे मोनगोन होननानै दा थां बिनि न'आव सासे एमसिएलए आङो एसेबाबो 300 हाजिरा दिनाव आं बाथ्राया खमखौनो बुंबाय 200बाबो बिनि न'आव थांबा मोनगोन होननानै रायजोफोरा दा थांसै बिनाव ओरैबायदि आंनि जायगायाव सोरबाफोर जुदि थायोमोनबा बे मिथिगौमोन 3.5 बोसोर नै मबाइलावनो दं प्रुफआ बिनि कमेन्टआ गुन्दागिरिफोरा आंखौ उल्था हरफिननाय आरो दंबावो आं दिनैसो प्रथम आङो लाइभआव निउस फैफेरामोन आं होनोबो गोसो गैया आंनि 60टा गामियाव आंखौ रावबो बुंनो हाया थानेस्वर सरगारिया जौ लोंनानै गिदिंथिंनो गिलासाव बा बबेबा साधारन थबसेबो जौ लोङो होननानै जिन्दागि आंखौ प्रुफ देखायनो हाया दिनै सानना हो सोरबाफोर बिनि गुन्दागिरिफोरा बे मानसिया जौ लोंनासो निसायाव ओरैबायदि होदो इयो हगारना होदो होननानै प्रुफ होनो हायो गामिनि मानसिया सासे सानैल' नङा जे बे मानसिया जौ लोङा जौ लोंनानै बाथ्रा बुंदो होननानै बिनि गुन्दागिरिफोरा बे पबित्र कुमार बर' ना मा बियो बर'बो होनो बियो बेनिफ्राय बेलेगनि सिगाङाव मा होनो ओइ गयारिबो होनना लायो बाथ्रायानो गाब गैखाया बिना ओरैबायदि मिसुला भगबान बेनि आङो मा बुंगोन आङो लाजिनाय होननायानो गैया आंनि थैनाय होननायानो गैया बेखौ आं भगबानखौनो गाबज्रिगोन आं खसा बाथ्रा बेखायनो आङो बे माने आं भगबानखौनो गाबज्रिगोन माने मा बुंगोन ओरैबायदि आं मानसिजों आङो जिन्दागि लोगोयै आङो गामियाव आङो मानसिजों रावजोंबो खत्रु नङा आंहा नाथाय सोरखौबा लानानै आंजों जुदि खत्रु जायोबा आं रावखौबो मुगिया आङो मात्र भगबानखौ इसोरखौ न'खरनि भगबानखौ आङो खुलुमो जाहाथे बे थाबानो आंनि थाखाय जथेस्थ आं रावजोंबो खत्रुबो नङा बिसोरो मात्र आंखौ गुन्दागिरि बिनि गुन्दागिरिया अर्डार हरनायलाय आंखौ माने आंनि बिमाया गिनानै ओरैबायदि गाबै हुबै जानानै जेलनि बाथ्रा बुंबाथ' जों गोरिब मानसियाथ' गिखागोन 3 माह जेल जानांगौ माने बहुत बेखौ आं गिया आंनि बिमाया गिगोन जायबाबो बर' फिसाया गोरिब मानसिया सासे मानसिया जुदि न'खर सोलिग्राया जुदि जेलाव थांनांगौबा बिमा माहारि जाम्बा जाम्बि गोदोनि बिमा नालाय माथो रोंगौ आं जुदि रोंनाय मोनबा बिनि न'आव थाङामोन आङो बिनि न'आव थांनानै ओरैबायदि खालामजायामोन बिदिनो रायजोफोरा जाहाथे गाज्रि मोननाङा जाहाथे आंखौ सैमा बायदि खालामनायखाय आं रायजोफोरनि सिगाङाव खुलुमनानै खेबसेबाव आरोबाव आं निमाहा बियो आरो